रायजो राजाफोरनि मोनसे बाथ्रा एखांनि आङो गोलावथार संग्रामाव बर'नि रायजो राजाफोर बर'नि दैदेनगिरिखौ ज' जाजानो लुगैदोंमोन। दिनै बर'नि दैदेनगिरिफ्रा ज' जाबाय। एनडिपिआ मोनथाम गुदाव गावनानै दङमोन, मोननै गुदा दिनै ज' जाबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि बड'लेण्ड आन्दलनजों बिथांमोना जयैनो दिनै फैबाय। गोविंद बसुमतारी फैबाय, रन्जन दैमारी फैबाय आरो बेजों लोगोसे बिथांमोननि जिखिनि अर्गेनाइजेशन बिबानगिरिफ्रा दिनै फैबाय। ज' जाबाय दैदेनगिरिफ्रा प्रमद बर', गोविंद बसुमतारी, रन्जन दैमारी बिथांमोना ज' जाबाय। ज' जानायनि उनाव रायजो राजानि खावलायनाय बायदि दिनै जोंनि जोबथा थांखिखौ जाफुंहोनो थाखाय बे मोनथाम आफादनि दैदेनगिरिफ्रा खावलायदों जे बर' रायजो राजाफ्रा थामथि खेबनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा इलेक्शनाव बाहागो लादों आरो थामथि खेबनि थाखाय जोबथा बड'लेण्ड मोननायनि मोनसे सिमां नुदों। सिगांनि आन्दलनफ्राव बिएलटिनि बै भलन्टियार फर्सनि आन्दलनजों भारत सरकारजों रायलायनानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बड'लेण्ड आन्दलनखौ जागायनाय समाव भलन्टियार फर्सनि मोनसे जोनोम जादोंमोन। बे भलन्टियार फर्सनि बिसिनि आखायाव अस्त्र दङमोन। बे अस्त्रखौ भारत सरकारजों बै समनि भलन्टियार फर्सनि चेयारमेन पेमसिं ब्रह्म बिथाङा दिनै गैलिया। बिथांनि गेजेरजों भारत सरकारजों रायलायनानै बिथांनि आन्दलनखौ राजनीतिक भावे खामानि मावनो थाखाय 1991 सनाव गासै आसामाव 9 जन एमएलए देरहादोंमोन एबसा आरो 9 जन एमएलएआ आसाम एसेम्बलियाव टेबुल सौखावनानै क'क्राझारनिफ्राय सासे एमपि फाथायहरनानै दिल्लीयाव बिथाङा बड'लेण्ड नांगौ होननानै बुंनायनि उनाव 1993 मायथाइनि 20 फेब्रुवारियाव बिएससि सक्ति जादोंमोन। दिनै बादि बिएससि सक्ति जादों, बिनि अखानायैनो भलन्टियार फर्सनि अस्त्रखौ आसाम सरकारनो गथायनाय जादोंमोन। बे जोंनि मोनसे गोजोन थासारि सोरजिनायनि मोनसे हाबाफारिमोन। 2001 सनाव एबसुआ आरोबाव नैथि खेबनि थाखाय इलेक्शनाव बाहागो लादों आरो लानायनि उनाव जोङो 10 जन एमएलए मोननो हादोंमोन। बे 10 जन एमएलएआ आसाम बिधान सभायाव टेबुल सौखावनानै बड'लेण्ड नांगौ होननानै राजखान्थि भावे बड'लेण्ड बिबाय। एमपि सानै दंमोन इउजि ब्रह्म राज्य सभायाव आरो सानसुमा कुंगर बैसुमतारिया लोकसभायाव एमपि जानानै दंमोन आरो बिथां सानै एमपिआ दिल्लीयाव बड'लेण्ड नांगौ होननानै दावराव खालामबाय। आसाम एसेम्बलियाव 10 जन एमएलए दावराव खालामनायनि उनाव जोङो 2003 सननि 10 फेब्रुवारियाव बिटिसि जन्म मोननो हादों। दा दिनैनि तारिखाव जोंनियाव रायजो राजानि आन्दलना दिल्लीयाव दंहैयो। जोंनि दैदेनगिरिफ्रा दिल्लीयाव रायलायगासिनो दङ। दा बेखौ जोङो नैबे थांनाय समाव 17 बोसोर देग्लाय 16 बोसोर जाबाय। बीपीएफनि आखायाव सासे एमपि दङ, बीपीएफनि आखायाव 12 जन एमएलए दङ। बे 12 जन एमएलएआ दिसपुराव टेबुल सौखावनानै बड'लेण्ड नांगौ होननानै बुंनांगौमोन, खिन्थु थांनाय 16 बोसोराव बिथांमोना बड'लेण्डनि ब शब्दबो लायाखिसै। दिल्लीयाव सासे एमपि दङ बिश्वजित दैमारी, मालाबा बिथाङा बड'लेण्डनि ब शब्दखौ लानानै पार्लियामेन्टआव बिथाङा बाथ्रा बुङाखिसै। बिथाङा दिनै 12 बोसोर जानो थांगासिनो दङ एमपि जानाया, 12 बोसोराव बिथाङा बड'लेण्डनि ब शब्दखौ बुङाखिसै। बेराफारसेथिं थांनाय बिटिसिआव 16 बोसोर बीपीएफआ सरकार खालामबाय। सरकार खालामनानै बीपीएफआ हा फाननानै जादों रायजोफोर, साख्रि फाननानै जादों रायजोफोर। बिनि अनगायैबो गुबुन गुबुन माहारिफोरखौ ट्राइबेल स्टेटास होनानै बिथांमोना बर'नि जोंनि कोटा 10% कोटा बे 10%खौबो खोमानो नागिरदों। दिनै आन्दलन खालामनायाव गोबां बर' फिसाफ्रा खस्थ' मोनबाय, न' बां बेखिब जाबाय, 1135 जन मानसिया शहीद जाबाय। बिएलटिनि आन्दलनाव 400 मानसि शहीद जादों। एनडिपिनि संग्रामाव 3000 मानसि शहीद जानानै दङ। गासै जोङो 12,000 सुबुङा शहीद जाबाय। खिन्थु बिथांमोना बे 12,000 सुबुंनि बिनिमयाव दिनै जे 16 बोसोर बिथांमोना बिटिसिखौ सालायबाय, बे बिटिसि सरकारा दिनै बर' सुबुंफोरनि थाखाय जि आसामाव 15-16 लाख बर' दङ, बे बर'फोरनि थाखाय बिथांमोना मोनसेबो खामानि मावनो हायाखिसै। बिटिसि जानायनि उनाव जिखिनि साख्रि ओंखारदों, गुबुन माहारिनो 10 लाख 15 लाख 20 लाख थाखानि फाननानै बिथांमोना जादों। दिनै बर' मानसिफ्रा बहा साख्रि मोनखो? हा हुआ गुबुन मानसिनि आखायाव थांजोब्बाय। बेराफारसेथिं जोङो जोंनि राव हारिमु बर' जातिखौ बेंनानै दोननो थाखाय जों बड'लेण्ड बिदोंमोन, बड'लेण्डखौ बियाखिसै। बेराफारसेथिं बड'लेण्डनि बिटिसि ओनसोलाव उन्नयननि थाखाय जिखिनि दिनैसिम 10-12 हाजार कोटि थाखा फैबाय भारत सरकारनिफ्राय, बे थाखाखौ 95% 95% बर' रायजो राजा आइ आफाखौ थगायनानै साब्रै साबा दालाल राननानै जाजोब्बाय। दा बे थासारिनिफ्राय जों उदां जानांगोन। बेनिखायनो फारसेथिं जोंनि बड'लेण्डआ जानांगोन। बे थांखिया दुलाराय बर' फरायसा आफादा थामथि खेबनि थाखाय नैबे इलेक्शनाव बाहागो लादों आरो दिनै बर' लिडारफ्रा ज' जाबाय।
दा बेनिखायनो आं खावलायनो नागिरदों बारागाराव बिबुंथि लाखिया बर' दैदेनगिरिफ्रा ज' जाबाय बिपिएफखौ गारनानै बिपिएफआ बर' जातिनि थाखाय जेबो मावला बिसोर गासिखौबो फाननानै जाबाय जोंनि ट्राइबेल कोटाखौबो फाननानै जाबाय हा हुखौ फाननानै जाबाय साख्रि जाबाय थाखा फैसा थगायनानै जाबाय बिथांमोना दिनै बड'लेण्डनि बाथ्रा बुंनो हाला मानो बुङो जेबो बुंनो हाया थांनाय 16 बोसोराव बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा भारत सरकारनिफ्राय जेसेबांखिनि थाखा लाबोदों दिनैसिमबो गरसे फैसा बिथांमोना भारत सरकारनो होनो हायाखै सिबिआइ रिपर्टआव होना गालांदों गाबोन जुदि बिथाङा जुदि बिपिएफ माबानि बिटिसि सिबनि आसननिफ्राय ओंखारोबा जोंनि बिपिएफनि सिब लावथायग्रा लांखाबा हुआ गाबोननो सिबिआइजों हमजागोन गाबोन हमजागोन बियो बिनिखायनो एखनबा कंग्रेसजों थाफादों तरुण गगैनि समाव बिथाङा हिमन्त बिश्व शर्माखौ दालाल खालामनानै हिमन्त बिश्व शर्मानि थ्रुयै कंग्रेसआव हाबदोंमोन कारना जाहैबाय थाखा थगायना जानायनि दाय दङ बिथाङा भारत सरकारनो होनो हायाखै नैथिया जाहैबाय कंग्रेसआ सरकार गैयैनि उनाव बिजेपिजों हिमन्त बिश्व शर्माखौनो दालाल हमनानै बिथाङा आरो बिजेपिआव हाबलायबाय कारना जाहैबाय गावनि दायखौ दोनखोमानांगौ जाहाथे सिबिआइआ बेखौ हमनो हाया गाबोन जुदि बिजेपि सरकारा बाहायोब्ला गाबोन जुदि बिटिसिआ जुदि बिनि मासिया जुदि थाङोब्ला बिनि अखानायैनो बियो सिबिआइजों हमजागोन रायजोफोर सिबिआइजों हमजागोन दा हमजानांगौ ना हमजानाङा दाय दंना गैया रायजोफोर दङबा आखाइ हमना रायजोफोर हमनांगौ बेखौ फात्रा थगायसुला नङा होमबा एबसुखौ होनो थगायसुला एक नम्बर बर' जातियाव जुदि गोदो पिटिसिनिखौ 20 बोसोर जानाय पिटिसिआ उदेसल दाबि होनानै 5 बोसोरनि उनाव बिथांमोना इलेक्सनाव दारायनानै बर'फोरनियाव उदेसल रायजो दाबि होनानै बिदोंमोन 20 बोसोर उदेसल दाबिनि थाखाय एबसुनि दैदेनगिरिया बै समाव पिटिसिनि दैदेनगिरिखौ बुंदोंमोन जाय दुलाराय बर' फरायसा आफादनि हेंथायाव थाङो जाय बड'लेण्ड गैया बिथांमोनानो जाति द्रोही जोलैनि हांगा दिनै जुदि बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा बै समाव जुदि पिटिसिखौ रायदोंमोनबा दिनै बिपिएफनि दैदेनगिरिफ्राबो दिनै बड'लेण्ड गैयाखै रायजो राजाखौ थगायदों दा बिथांमोना जोलैनि हांगा नङा रायजोफोर जोलैनि हांगा दा बेनिखायनो साबधान जा रायजोफोर साबधान जा बेनिखायनो जोबथा खेबनि थाखाय बर' रायजो राजा ज' जानानै जों सिमां नुदों बे खेबाव जोङो एबार 2019आव जोङो क'क्राझाराव इउजि ब्रह्म देरहानाया खाथां जाबाय प्रदीप कुमार दैमारिखौबो जोङो 5टा भट लानानै मंगलदैनिफ्राय देरहाहोनो नागिरदों हागोन ना रायजोफोर हागोन एमपि सानै थांगोन दिल्लीनि दरजाखौ जोखावगोन 2020आव बिटिसिखौ बिपिएफनि रोदाखौ बुखुनानै सान्दुङाव फोरानगोन रायजोफोर हागोन ना हाया हागोन बिनि उनाव 2021आव आसाम विधानसभायाव दानि बायदि बिपिएफनि जि 12 जन एमएलए 12 जन एमएलएखौ जोङो फेजेनजोबनानै 12 जन गोदान एमएलए खालामनानै आसाम एसेम्ब्लियाव थांनानै टेबल सौखावनानै जोङो 2022 आरो 23 सनाव जों बड'लेण्ड लानायनि सिमां नुदों मानो होनना बुङोब्ला जों बड'लेण्ड मोनाबा रैखा मोनला रावबो सासे साख्रि आवला मोनाखै दिनैसिम बिटिसि जानाया दिनै 16 बोसोर जाबाय बे 16 बोसोराव सासेबो बर' फिसाफोरनो साख्रिबो होनो हायाखै जोंनि हा हुआ मालायनाव थांगासिनो दङ आयेन गैया दुब्लिनि जोंनि माइ आबादखौ मावनो थाखाय आबादफोरनि थाखाय बिथांमोना दै जगायनो हायाखै लोंनाय दैनि थाखाय जोङो कुनु आसनि लानो हायाखै सा ओनसोलाव दै मोनलोङाखै जोंनाव दै मन्थ्रिया दै रानग्रा मन्थ्रिया उदालगुरिनि एमएलए मन्थ्रि रिहन दैमारिया 10 बोसोर जानायसो लोंनाय दैनि थाखाय मन्थ्रि जानाया सा ओनसोलाव दा भुटाननिफ्राय दै बानायनो दाबो जाम्फैजों दै लाना फैनानै फुख्रियाव सोनानै दै लोङो रायजोफोर बे मन्थ्रिखौ नांगौना नाङा बुंदो रायजोफोर नाङा दा बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोन दिनै जोङो थांनांगोन बेनिखायनो जों बुंदों जोबथा खेबनि थाखाय बड'लेण्ड लागोन बड'लेण्ड मोनाब्ला जोङो जोंनि राव हारिमु थांनानै थानाय नङा बड'लेण्ड मोनाब्ला जोंनि बाथौ थानसालियाव थांनानै थानाय नङा बड'लेण्ड मोनाब्ला जोंनि बर' ख्रिस्टानफोरनि गिर्जाया थांनानै थानाय नङा बड'लेण्ड मोनाब्ला ब्रह्म धर्मनि ब्रह्म मन्दिरा थांनानै थानाय नङा रायजोफोर मानो होनबा आसाम सरकारनि सिङाव बर'फोरनि कुनु आसनि जाया जोंनि हा रैखाथिनि थाखाय बिथांमोना आयेन बानाया जोंनि गथ'फोरखौ साख्रियाव सोनो थाखाय आयेन बानाया जोंनि राव हारिमुखौ हमथानो थाखाय बिथांमोना आयेन बानाया बिथांमोना जोंनि खाम जथा सिफुं बर'नि जि ट्रेडिसन बेखौ हमथानो थाखाय बिथांमोना आसनि गैया
बर'नि गिर्जाखौ हमथानो थाखाय बिथांमोनहा आसनि गैया बर'नि बाथौ थानसालिखौ हमथानो थाखाय बिसोरनि आसनि गैया बर'नि ब्रह्म मन्दिरखौ हमथानो थाखाय बिसोरनि आसनि गैया आसनिया जागोन खालि जोंनि बड'लेण्डआव आसामाव जायो असमिया राव हारि बिसोरनि नामगौ बिसोरनि सत्रनि थाखाय आसनि जायो आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाला जुदि मोनसे सत्रनि थाखाय 2 कोटी टाका होनो हायोब्ला जोंनि गिर्जा न'नि थाखाय मानो 50 लाख टाका होनो हाया जोंनि बाथौ थानसालिनि थाखाय मानो 1 कोटी टाका होनो हाया होदोंना रायजोफोर होदोंना होआखै बेनिखायनो बे गासै आसनिया जागोन जोंनि बड'लेण्डआव बेनिखायनो जों आसामनिफ्राय थुब्ला लानानै जोङो बड'लेण्ड लानानै मोनसे बर' जाति हिसाबै जोंनि राव हारिमु थुनलाइखौ लानानै जोङो मोनसे जाति हिसाबै गसंथानानै जोंनि आत्मसन्मानखौ लानानै जोंनि गौरबखौ लानानै जोंनि राव हारिमुखौ लानानै मोनसे जाति हिसाबै गसंथानायनि सिमांजोंनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बड'लेण्ड आन्दलनखौ जागायदोंमोन आरो बड'लेण्ड आन्दलनखौ आं दहाय बुंनाय बायदि भलन्टियार फर्सनि अस्त्रजों जोङो भारत सरकारनो गथायनानै जोङो बिएससि मोनदों बिएलटिनि अस्त्रखौ भारत सरकारनो गथायनानै जोङो बिटिसि मोनदों आरो जोबथा जोंनि एनडिएफबिनि जे अस्त्र बे अस्त्रआ दिनै डाबल ताला मोनसे ताला जाहैबाय भारत सरकारनि आरो गुबुन मोनसे अस्त्रआ जाहैबाय बे एनडिएफबिनि दा बे एनडिएफबिआव हारसिं खेवनो हाया आरो भारत सरकाराबो हारसिं खेवनो हाया बेनिखायनो जोङो बे एनडिएफबिनि अस्त्रखौ भारत सरकारखौ गथायगोन दिनै जुदि भारत सरकारा बर'फोरनो जुदि बड'लेण्ड होयोबा बिनि अखानायैनो जों एनडिएफबिनि अस्त्रखौ खेवनानै भारत सरकारनो गथायगोन जागोन ना जाया बेफोर जागोन दा बेखौनो जोबथा महर होनो थाखाय जों इलेक्सनाव बाहागो लादों दा गोबां जोंनि दैदेनगिरिफ्रा बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा गोबां जायगायाव बांसावदों मालबार ओनसोलावबो फैगोन जाय उदालगुरियाव बांसावदों हरिसिंगायाव बांसावदों टंलायाव बांसावदों खैराबारियाव बिथांमोना रायजो राजाफोरनो नङै बाथ्राफोरखौ बुंथिबाय थादों बेनिफ्राय साबधान जा रायजोफोर बिपिएफनो गांसेबो हरनो नाङा बिपिएफ बुंनाय मथे दिनै मानो दहायनि जोंनि दैदेनगिरि जोंनि केन्डिडेटआ बुंलांखाबाय 2004 सनाव नारायण बर' गथ'गिनो बिजेपिनो हरदों 2009 सनाव जों रमेन नेकानो हरदों बिजेपिनो 2014 जों रमेन नेकानो हरदों 15 बोसोर होखाबाय बिनि सिगां जों कंग्रेसनो 60 बोसोर बर'फ्रा भट होदों किन्तु जोंनि जेंनाखौ बिसोर मालाबाबो सुस्रांनानै होआखै बेनिखायनो जों रावनिबो सायाव सोनारला बिपिएफआ दिनै गावस्रा केन्डिडेट गैया मंगलदैयाव गिनानै बिथांमोना कंग्रेस बिजेपिखौ गिनानै केन्डिडेटखौ होनो हायाखै केन्डिडेटखौ होनो हायाखै दा बिथांमोना मालायनिफ्राय बिजेपिनिफ्राय कोटि थाखा लानानै बिजेपिनो बर' रायजो राजाखौ भट होदों कोटि थाखानि लेनदेन 1 पैसा 2 पैसा नङा चन्द्रन ब्रह्मआ बुंदों प्रदीप कुमार दैमारिखौ लायनो जोङो एबसुआ 10 कोटि थाखा लानानै लायनो जोङो प्रदीप कुमार दैमारिखौ फानबायनो चन्द्रन ब्रह्मआ बुंदों बिथांमोना दि नैबे बिजेपिनिफ्राय गोबां कोटि थाखा लानानै बिजेपिनो भटखौ फाननो नागिरदों बेखौ बिथांमोना बुङा दोनखोमायो बेनिखायनो रायजो राजाफ्रा बिनिफ्राय साबधान जा जोङो इलेक्सनाव बाहागो लादों एबसुआ बे जोंनि संबिधानिक अधिकार एबसुनि दुलाराय बर' फरायसा आफादनि संबिधानावनो होखाना दोनदों जि समाव बर' जातियाव अलखद जागोन बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा इलेक्सनाव बाहागो लानो हागोन होननानै जोङो मोनथाय होनानै दोनदों एबसुनि संबिधाना बेयाव आरो नों आं सोरबा बुंनायनि बाथ्रा गैया दा बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोन दिनैनि तारिखाव बर' जातियाव थगायसुला आरो जोलैनि हांगार दङ होनना बुंबा बिपिएफनि दैदेनगिरिफोर बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोनखौ आं खावलायदों बे जोबथा बर'नि थैनायनि जुद्धआव जों ज' जा आरो फैबाय थानाय 3 बोसोरनि थाखाय जों साखाफारा जानानै था 19आवबो ओंखारनांगोन 20आवबो जों जमायैनो थांगोन आरो 2021आवबो जों जमायैनो थांनानै 12 जनसो एमएलए देरहानांगोन जों सानदों एबार बिटिसिआव गोदान सरकार दा बिपिएफनि जुग गैला एबार जुगा जाहैबाय नैबे 10-15 बोसोरा इउपिपिएलनि जुग रायजोफोर इउपिपिएलनि जुग 2020आव जोङो गोदान सरकार लाबोगोन आरो गोदान सरकार लाबोनानै जों बिपिएफनि रोदाखौ नैबे एप्रिल दाननि बैसागुनि सिगां सान्दुं गोसायाव फोराननाय बायदि जों फोराननो नागिरदों फोराननानै स्रिंस्र 20 बोसोर जानाय बिटिसिआ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आन्दलनजों खावरिनो हायैनि हाजों समान जालांदोंमोन 20 बोसोर उदयासन गैयिनि थाखाय दानि बिपिएफआ खाल मानसि 17 बोसोर जागोन बिथांमोना 17 बोसोर बिथांमोना बड'लेण्डनि बर' शब्द बुङासै बेनिखायनो दानि प्रमद बर'नि आन्दलनजों बिथांमोना बे 17 बोसोर बिपिएफनि जि रोदा हाजों समान जालांदों रायजोफोर हागोन ना हाया हाजों समान खालामनो हागोन ना हाया हागोन
हानांगोन 17 बोसोर बिथांमोनखौ मुस्लिम हारिजों समान खालामनानै बर' समाजाव गोजोन थासारि लाबोनो नागिरदों आरो जोङो जाथि हिसाबै थांनानै थानो नागिरदों।